दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नैबे दालांखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय बेनिफ्राय आं माखासे भिडिअ क्लिप्सखौ होनो थांगासिनो दङ जायनाखि नायदो ससे नायदो ओमफ्राय आरो सावरायबावनोसै बिनि बागै पारबो ना आरामसे जाओ आरामसे स' नैबे दालांखौ जेने थेने बारना फैबाय आंहा दा न'आव थांसै न'आव मोनहैग्रोनानै ओमफ्राय बाखि खोथाखौ सावरायनोसै बावहाय स' नुखाबाय आं एसे देखायबाय डिउटिनिफ्राय फैबाय दिनै सोरां बारां फैनायखाय एसे रैखा नङाबा हर जाबा आन्दायबायमोन आं दिनै लामाखौ जेबो एजेन्डा गैयिखायनो दिनै रायजोफ्रा बेखौ रिजेक्ट खालामो बिथाङा दिनै मोनसे कनस्ट्राक्टिभ अपोजिशननि बिफाव लानांगौमोन बिथाङा खालि प्रमद बर' रायनायानो बिथांनि एजेन्डा माबोरै जानो हायो दिनै दैबानाजों खुरखा जानायनि इस्यु दङ दिनैहाय जोंहा रेशन कार्ड मोनैनि इस्यु दङ दिनैहाय जोंहा हस्पिटालनि इस्यु दङ इडुकेसननि इस्यु दङ जोंहा दिनै डेभेलपमेन्टनि इस्यु दङ इनफ्रास्ट्राक्चारनि इस्यु दङ गोबां इस्यु दङ जोंहा दिनै जोंहा एनआरसियाव नाम हाबैनि इस्यु दङ गोबां बेबायदिनो इस्युफोर दङ दिनै आइजोफोरनि इस्यु दङ फरायसाफोरनि इस्यु दङ लाइमोनफोरनि इस्यु दङ हा हुनि इस्यु दङ बेफोर इस्युखौ बिथाङा दैखाङाबालायनो सानफ्रोमबो जुदि हर सान जानायाव लोंनायाव उन्दुनायाव मेल मिटिङाव जुदि प्रमद बर'खौल' रायबाय थायोबा प्रमद बर'खौल' रायनायानो बिथांनि एजेन्डाब्ला होमबालाय दिनै जेसेबांनो प्रमद बर'खौ रायदों रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों मानो होनबा रायजो राजानि प्रतिनिधि जानानै बिथाङा अपोजिसन इस्युखौ दैखाङाबा होमबाथ' रायजोआ बेखौ रिजेक्ट खालामखागोन रायजोआ बेखौ जोगारगोन ओंखायनो बिथाङा दिनै हयथ' आन्दायनानै बिथाङा इस्युखौ दैखांनांगौ बेखौ दैखाङाबालायनो जोंनि प्रमद बर' सारखौ जाय प्रमद बर' सारहा गोबां मोजां इमेज दं रायजो राजाजों बजब जादों बिथाङा मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैनाय दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जोबोद स्ट्रागल खालामनानै बिथाङा दिनैनि पजिशनसिम फैदों गतिके दिनै बिथाङा सासे गरिब न'खरनिफ्राय फैनानै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेल' एस बि ब्लगाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय स' दिनै जोङो माखासे नैबे दालां गोबायनि बाथ्राखौ रायज्लायनो सानगोन बेनिफ्राय बर्थमाननि सोलिफुबाय थानाय सोरखार बिथांमोननि सायाव माखासे कुइसन्स खालामनो लुबैदों जेनेब्ला मानो खालामनो लुबैदों होनबा जोंहा नै राजुल नार्जारि बिथां मानगोनां राजुल नार्जारि बिथाङा जानांगौ इउ पि पि एल नि नेहाथारि सासे इउ पि पि एल दोलोनि स' बिथांनि बायदिब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जानायावबो लोंनायावबो जेरावनाखि माने मानगोनां प्रमद बर'नि नाम लायागौमानि खामानि जाया होननानै बुंदों आरो थारैनो जों बयबो मोनथिगौ जानायावबो लोंनायावबो बा जियानो हक स' जोङो जेब्लायबो मानगोनां प्रमद बर' सारनि नामखौ बिथां हाग्रामा महिलारिल' नङा जोंबो लानो गोनां बायध' मानो होनना बुङोब्ला दा बर्थमान बिथांनिनो सरखार सोलिगासिनो दङ नालाय बेनिफ्राय नैबे दालां गोबाया बोरै जाखो आरो मानि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों होनना बुङोब्ला स' नैबे दालाङा थांनाय बोसोर खनब्रै जालांबाय दासिमहालागै बे बिदिनो गोबायैनो दङ आरो गोबां जेंना जेंसिजों नैबे जोंहा राजुल नार्जारि बिथाङा जे बुंदों मानगोनां हाग्रामा महिलारिया इसु गैया जेबो एजेन्डा लेस होननानै बुंदों नालाय आरो एजेन्डा लाबोनांगौ होनना बुंदों माखासे जेरै फरायसा फरायसुलिफोरनि लाइमोनफोरनि स' बेनि सायावबो सावरायलांगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आङो दा गिबियावनो बुंनो सानदों मा नैबे दलं गोबायनि सायाव बेवहाय दलं गोबायजों लोगोसे दलङाल' जानांगौ मानो थाखाय होनना बुङोब्ला बे दालांजोंनो जोंहा जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरा गाव गावनि स्कुल कलेज आरो रायजो राजाफोरा गाव गावनि माखासे अफिस बा खामानिखौ होसोनानै नैबे दालां मोनसेनि सायावनो सोनारनानै दङ बेनिफ्राय आरो मानो सोरखारनि सायाव माखासे कुइसन्स खालामनो लुबैदों होनना बुङोब्ला जेब्लानाखि रायजो राजानाव भट बिनो फैयो अब्ला बै समाव नोंथांमोना बा जोंनि समस्तिनि सासे दैदेनगिरि जायनाखि बर्थमान बिटिसि एल ए मानगोनां खाथिराम बर' बिथां बुंथिगिरि नङा होमबा लेजिस्लेटिभ काउन्सिलनि बिटिसि एल ए स्पिकार स' मानगोनां स्पिकार सार नोंथाङा रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन देरहाखांनायनि उनाव नोंथाङा माखासे रायजो राजाफोरनि
गोबां जेंना जेंसिफोरखौ सुस्रांना होगोन होननानै, नाथाय जोंनि मोनसेल' जेंना नोंथांनाव रिकुवेस्टमोन, नैबे दालांखौ नोंथाङा बानायगोन होननानै खोथा होसेयावबो दिनैसिमहालागै बानायनायखौथ' गोजान बाथ्रा, गोदान बियाखै जोङो, नैबे रिपेयारिंखौनो दासिमहालागै मोजाङै बानायना होआखै। स' बेखौ दा सोरनि एजेन्डामोन बियो? बे एजेन्डाखौ लानानै जोङो सोरनाव बिनांगौमोन? हाग्रामा महिलारि बिथांनाव नामा? बिथांनाव थारैनो जों बिगौमोन जुदि बिथाङा सरखाराव थानायमोनब्ला, नाथाय दिनै बर्थमान सरखारा प्रमद बर', मानगोनां प्रमद बर' बिथांनि सरखार। स' बेवहाय राजु नार्जारि बिथांनाव बुंनो सानदों आङो, एजेन्डाया सोर लानांगौ? लाइमोनफोरनि ड्राग्स जानानै आलाय सिलाय जानाय लाइमोनफोर, गोदाव सोराव जानानै गुबुन हारिजों खारसनला खारसनलि जानाय लाइमोनफोरा दिनैनि समाव निजेनि जायगाखौ गारनानै गुबुन दाबसे जायगायाव थांनानै खामानि नागिरहैबाय बायनाय, आरो आदा बैसोआवनो लाइमोनफोरा उन्दै बैसोआवनो हाबा बायदिसिना जानाय, आरो बेनिफ्राय फरायसा फरायसुलिफोरनि उसुबिदा, बर' बिजोंजों फरायनो मोनैनि उसुबिदा। दिनै मडेल कलेज गायसनदों गोबां जोंनि डिस्ट्रिक्टसफोरावहाय आरो समस्तिफोराव गायसननायनि खोथा बुंदों। स' बेफोराव बर' बिजोंजों फरायनो मोनगोन ना मोना? स' बेबो माखासे इसु। स' बेफोरनि एजेन्डाखौ सोर लानांगौ नोंथांनि बुंनाय बायदिब्ला? नाथाय नोंथाङा दिनै जा बुंदों बे गासैबो उल्था जादों। नोंथाङा निजेनि दोलोखौनो निजेनो माने आसि थुनानै बुंनाय बायदि जादों। स' बेवहाय सासे अपजिसनाव थानाय हिसाबै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि अपजिसननि रलखौ मावगासिनो दङ। बिथाङा सरकारनि सायाव आसि थुदों, बेखायनो नोंथाङा बाजानांगौ बेयाव गैया। आरो सोर मा मावदों मावाखै जोङो रायजो राजाफ्रा बिजिरगासिनो दङ। सोरखौ अनसायगोन, सोरखौ अनसाया, सोरखौ जोगारगोन, सोरखौ रिजेक्ट खालामगोन, सोरखौ एक्सेप्ट खालामगोन, बेखौ समासो दिन्थिगोन। नाथाय बेवहाय आरो आइजोफोरनि माखासे खोथानि बाथ्रा बुंदों नोंथाङा। दिनै आइजोफोरनि बै समाव बुंदोंमोन दै सोरबा सासे नोंथांमोननि सरकारावनो थानाय, स' 75,000 75,000 खरि होनाय बाथ्रा बुंदोंमोन। बेनि बागै सोरबा मोनथिगौब्ला फोरमायहरबानो जाबाय, जुदि सोरबा मोनदोंबा। आरो मोनदोंब्ला बयबो मोननांगौमोन। बेनिफ्राय बेसेबांसिमहालागै मोनखो? स' बेबो मिथिना लानाया गोनां। बेनिफ्राय 1 भट 1 जबनि खोथाखौबो नोंथांमोननि इलेक्सन मेनिफेस्ट'आव जोङो खोनानो मोन्दोंमोन, नुनो मोन्दोंमोन। स' बेफोरबो दिनैनि समाव जाफुंदोंना जाफुङाखै, बेबो मोनसे नोंथांमोननि एजेन्डामोन बा एजेन्डा लानांगौमोन। स' बेबो जाफुङाखै। बेनिफ्राय स' बेबायदिनो मेरला दङ। नोंथाङा जा बुंदों बे डाइरेक्टलि बुंनो थाङोब्ला मोनसे अपोजिट रिएक्सन जादों, आरो नोंथाङा दिनै नोंथांनि सरकारखौनो आसि थुनानै लानाय बायदि जादों। आरो थारैनो नोंथांखौ बेनि बागै गोबाङानो सावरायगोन, आरो जोबोद इन्टारेस्टिं जादों नोंथाङा दिनै बिदि सैथो खोथाखौ दिनै स्राङाव लाबोनानै होनायनि थाखाय। आरो नोंथांनि बे प्रेस रिलिज होनायजों थारैनो रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों आरो मोनगोन होननानै आं आसा खालामदों। स' रायजो राजानि प्रतिनिधि हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलावहाय बर्थमान मा थासारि दङ बेखौबो नोंथांमोना एसे मेगनखौ फुवारना नायनाया मोजां। बेनिफ्राय खोमाफोरखौ एसे मोजाङै गोथों खालामनानै खोनासंनाया गाहाम। जों बर्थमान सोरनि मुं खोनागासिनो दङ आरो सोरनि पिक्चारखौ जोङो नुगासिनो दङ बर्थमान। स' बेखौ जों नुबाय, नोंथांमोनाबो एसे मेगनखौ बेखेवना नायोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानदों। स' बेखिनियानोसै, बारा गोबाव बुंबाय थाला। आरो आं बे खोथाखौ बुंखाबाय सिगाङावनो, सोरबा पार्टिखौ बेस खालामनानै बुङाखै। आङो सासे जेनेबा सोरबा माबा मोनसे फिननायनिखौ आंनि पार्सनेल पइन्ट अफ भिउनिफ्राय आं बे खोथाखौ बुंदों। नोंथांमोनाबो राइट्स दङ, नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनानै गावबा गावनि रायखौ फोरमायहर। आं जेरै बुजिदों, जेरै नुदों, जेरै खोनादों थिग बेबायदिनो आंनि फिननायखौ हरदों। स' भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला निमाहा होबानो जाबाय। आरो आसा खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायजोब्बाय आरो मोजां मोनदोंब्ला थारैनो बयनिसिमबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, आरो जोबथारनायाव लाइक आरो कमेन्ट खालामनानै साबस्क्राइबबो खालामनानै होदो। गोजोन्थों।